बे गोजोनथाव हाबाफारि बड'लेण्डनि थाखाय आं बिनि थाखायनो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफादजों लोगोसे आं गासैखौबो दिनै बेवहाय आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों। बड'लेण्ड महोत्सबआ दिनैनिफ्राय जागायगोन। बेवहाय भारतनि मानगोनां प्रधान मन्त्रिया जे बेवहाय बाहागो लागोन, बेयो जोंनि थाखाय मोनसे देरहासारनाय आरो बेनि गेजेरजों जों गावनि जिखिनि मोन्थाय बेखौ जों वान स्टेप जों मोनसे आवगायना थांदों आरो दिनै प्रधान मन्त्रि बिथाङा बाहागो लानाय लोगो लोगो बुहुमनाङैनो दिनै बियो मोनसे मेसेज आरो भारतबर्षनि सा सानजा ओनसोलाव बर' माहारि दङ आरो दिनै बियो बुहुमनाङै मोनथिजागोन आरो बेखायनो जोंनि थाखाय बियो मोनसे देरहासारनाय। बेखायनो आं दिनै निउ दिल्ली बेवहाय जानो गोनां जि हाबाफारियाव बड'लेण्डनिफ्राय जायफोर सुबुंफ्रा दिनै बेवहाय बाहागो लानो हायाखै, आं बिथांमोनखौबो खावलायगोन न'आव थानानैनो जाहाथे मिडियानि गेजेरजों, टिभिनि गेजेरजों जाय जि राहा दङ बड'लेण्ड बे महोत्सबखौ बिथांमोना नायनांगौ आरो बेनि गेजेरजों जोंनि मोनसे गोख्रों आरो खौसेथि बेबो दिनै बेवहाय जाफुंसारनो हादों। आं बेनिखायनो बड'लेण्ड महोत्सबनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों। बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि। जोङो माहारि हिसाबै जोंहा गावनो नांगौ जेसेबां थानांगौ जों मोनसे हारि हिसाबै जोंहा दंखायो। दा बे हिसाबै नैबेनि हाबाफारिनि बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों जों बिश्व मुलुगनोसो मोनसे मेसेज होनो नागिरदों जे बर'हा मोनसे गेरेमसा हारि, राव, थुनलाइ गासैबो थाजोबनाय मोनसे हारि। बे हारिया दिनै भारतबर्षआव जों आवगायलांगासिनो दङ। दा बेखौ जोङो लोगोसेनो बड'लेण्ड महोत्सबनि गेजेरजों जोङो जेब्लायबो खौसेयैनो दङ आरो जोङो गोसो जायोब्लानो बर'फ्रा जों खौसे जानो हायो आरो जोंनि हारिखौ जों डिजाइन खालामनो हायो। दा बेनि गेजेरजों मोनसे मेसेज थांगोन आरो बड'लेण्ड महोत्सबआव प्रधान मन्त्रि बिथाङा दिनै बाहागो लानो राजि जादों। दा बेयो जोंनि बर' माहारिनि मोनसे गोग्गाथाव आरो दिनै बेनि गेजेरजों बर'नि जिफोर जोंनि जे टेकिं जाबाय दिनै बेफोरखौ दिनै प्रधान मन्त्रि बिथाङा मोजाङै नायगोन आरो उननि समाव जों हारि दानायाव जथेस्थ'खिनि बड'लेण्ड महोत्सबनि बेनि गेजेरजों दावगालांनो हागोन। बे जोंनि राइट मेसेज जोंनि रायजो राजाफोरनिसिम। दा बेखायनो बयबो नैबे बड'लेण्ड महोत्सबखौ गोनो गोथो लायालासिनो जाय जेरावखि थाया मानो बयबो जायगानिफ्राय ससियेल मिडियानो होन बा गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों सापर्ट खालामनांगौ, आं बेखौ खावलायबाय। बर' होननाय लोगो लोगो मानसिफ्रा मोनसे गाज्रि कनसेप्ट लानो हमबायमोन। खिन्थु दिनैनि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायाव, बर'नि मेलेमजिबि सुबुंफोरनि नाजानायाव, सिभिल ससाइटिनि नाजानायाव, डिफरेन्ट अर्गेनाइजेसन अफ बड'स बिथांमोननि नाजानायाव दिनै भारतबर्षनि गेजेराव एन्टायार नर्थ इस्टआव दिनै बर'फोरनि गेजेराव जि मोनसे गाज्रि थासारिमोन दिनै खौसे आरो गोजोननाय फैबाय। दिनै बर' माहारिनि गेजेराव मोनसे पिस फैबाय। दा बे पिस फैनायाव जोंनि गोबां सुबुंफोरनि दिनै हेफाजाब दङ, गोबां सुबुंफोरनि बेवहाय त्याग दङ, बर' रायजो राजाफोरनि बेवहाय बावसोमनाय दङ आरो दिनै बे गोजोननि थाखायनो जों दिनैहाय दिल्ली बायदियाव दिनै बड'लेण्ड महोत्सब खुंनो हादों आरो दिनैहाय नैबे पिस एन्ड हारमनि जों दिनैहाय मोनसे थाखोसिम सफैबाय। दिनै दुलाराय भारतबर्षआ दिनै बर' माहारिनि डिसिप्लिन, बर'नि राव, थुनलाइ, गाननाय जोमनाय आरो बर' माहारिया जे मोनसे पिस हास्थायग्रा मोनसे हारि, आसामनि पिस हास्थायग्रा, भारतबर्षआव गोजोन लुबैग्रा मोनसे हारि, दिनै बर' हारिया बेखौ मुलुगनो आरो भारतबर्षजों दिनै दिन्थिनो हाबाय।